Hello लोगोफोर, good evening. नै दिनै last माने दुर्गा फुजा आरोना। ओमफ्राय जोंनियाथ' फुजायानो मोननै जादों नालाय, फारसेथिं बाथौ माने काति फोरबो मेला, बेयावहाय मा होनदो मोनसेयावहाय बाथौ मेलायावहाय एक्ट्रेसफोर लिंहरदों आरोना। एक्ट्रेसफोर लिंहरदों, बेवहाय फैगोन बिथांजो गेमस्रि, बेखौ नायनो आंबो रेडि थुदो बिदिब्ला लोगोफोर। दाना आं लोगोफोरनो फुजायाव मोनफैनाय लोगो लोगोनो मन्दिरखौहाय फार्स्टआवनो खुलुमनानै लाग्रोनोसै, मानोना आङो दिनै लास्टावसो खुलुमनाय जाबाय आरोना। फैदोंबाबो खुलुमनाय जायाखैमोन, ओरैनोथ' आङो खनसेल' फैजादों लोगोफोर। दाना जोङो नै फुजाखौ खुलुमनानै लाग्रोबाय, बेनि उनाव फाइनेलि गेमस्रिखौ लोगो मोनमारबाय। स्टेजनि थाखायनो आब'आ गाहेगुलायदों आरोना, जेबो नङा, गोबां इन्जय खालामदों आब'आ। रुको जरा सबर करो। फाइनेलि नै गुमै लावदुमखौ लोगो मोनमारबाय। भिडिअ जेरै हेन्डसाम मोगथाङावबो हेन्डसाम